BoNSUआबो मालाय गाज्रि खामानि मावग्राफ्रा जुदि दिने दिने गाज्रि खामानि मावनानै समाजखौ गाज्रि खालामनो नाजादोंबा जोङो समाजखौ फिसा फिसा खामानि मोजां खामानि मावलांनानै जोङो मोजां खालामनो थाखायसो जोङो BoNSUआ ओंखारबोनाय जादों। दा बिनि थाखायनो आं एसेनोसै। औ निश्चय माने दिनै जोंनि मोनथाम डिस्ट्रिक्ट मोनथाम जिल्लायाव FIR होबावगोन उदालगुरि बाक्सा आरो चिरां प्लास तामुलपुराबो होगोन जोंनि डिस्ट्रिक्ट हिसाबै बेवहाय माने FIR होनाय जागोन बे माने मोनबा डिस्ट्रिक्टआव होनाय जागोन आरो दा ओंखायनो आरो बेजों लोगोसे माखासे लिगेल स्टेप्सखौ जों लानाय जाबावगोन आरो जों बे खेब माबाल' नङा बे लास्ट नङा बे जाहैबाय गिबि माबा जोंनि गिबि खेब आरो बिनि फारि लालांबाय थागोन जोङो बिदिनो सोरबाफोर बिदिनो डिफेमेटरि स्टेटमेन्ट होयो BoNSUनि एगेन्स्टै जों बेखौ एक्सन लालांबाय थागोन आरो बे जोबनाय नङा। आथिखालाव नुनो मोनो लाइमोन गासिबो मिडियानि सुबुंफोर बेयाव नुजाफैनो हानायफोरखौ आङो दिनै फुंनि गाहाम हामलायथिखौ बावहरनाय जायो। दिनैनि प्रेस मिट लानायनि मेन खारनानो जाहैबाय 1 मे 2023 मैयाहाय जोङो मोनसे FIR होनाय जादों। बे FIRआ जाहैबाय माखासे फेसबुकआव फेक एकाउन्ट लानानै जोंनि बर' माहारियारि फरायसा आफाद BoNSUनि एगेन्स्टआव फेक आनट्रु कमेन्ट्सफोर माने नंखाय कमेन्टथ' नङा पस्ट फुटेजजों मोनसे पस्ट होनाय जादों। बे पस्टआ 23 एप्रिल खालि BTR फार्स्ट होननाय फेसबुक फेक एकाउन्टआव होनाय जादों BTR फार्स्ट आवगोलहाय बियो लिबारेल BTR होननायनि नामावमोन खिन्थु बे सोलायनानै दा BTR फार्स्ट जाबाय आरो बेवहाय बिसोरो मोनसे फुराना जोंनि फट' जे सिगनेटआव जोङो 16 मे 2022आव जोङो जे जायगायाव सिगनेटआव मिटिं लादोंमोन बे मिटिङा जेला राजा फैदोंमोन त्रिपुरानि मानिकय देब बर्मा बे फैनाय टाइमाव जों बेखौ नेथावथाव मोनसे मिटिं लानोसै होननायाव जों बे फट'खौ खेबनाय जादोंमोन आरो खिन्थु दाखालि 23 एप्रिलाव 2023आव थांनाय मासाव बिसोरो बे फुराना फट'खौनो लानानै मोनसे पलिटिकेल कालार होनाय जादों। बिसोरनि पस्टआव बिसोरो लिरदों जे जोङो एक्स MP सानसुमा खुंगुरखौ BoNSUआ नेक्स्ट MP इलेक्सननि थाखाय थिखोनो थाखाय बा नमिनेट खालामनो थाखाय बा सापर्ट होनो थाखाय जोङो मोनसे रेजुलेसन लादों होननानै खिन्थु बे खोथाया नंखाय बेबायदि रेजुलेसन जोंना खुनु मिटिङानो जायाखै बा मा रेजुलेसन जानो दा बेफोरबायदि नंखाय बाथ्रा नंखाय पस्ट फोसावनायखौ जोङो एक्सन लानाय जादों मैयाहाय बे एक्सन लानायानो जाहैबाय जों FIR होनाय जादों खालि BTR फार्स्ट होननाय नंखाय पेजखौ नङा माखासे गुबुन BoNSUखौ नंखाय खोथा फोसावनानै बदनाम खालामनो थाखाय डिफेम खालामनो थाखाय डिफेमेटरि स्टेटमेन्ट होनानै जोंखौ बदनाम खालामनो थाखाय माखासे पेजफ्रा जोंनि जे बर' माहारियारि फरायसा आफादखौ बदनाम खालामनो थाखाय माखासे नंखाय पेज फेक एकाउन्टफोर आं बर' BTR फार्स्ट इउनाइटेड बड'लेण्ड आरो गुबुन माने फेसबुक इउजार्सफोर पार्सनेल फेसबुक इउजार्सफोर जों नुनो मोनदों बुद्धिराम बसुमतारी दं बेयाव हरेन रामसियारि दङ बेयाव जोंनि बे प्रपागेन्डाखौ बिसोरो फेक प्रपागेन्डाखौ BoNSUनि एगेन्स्टै बिसोर फोसावगासिनो दङ बे डिफेमेटरि केस जोङो मैया थानायाव होनाय जादों। मिडियाया आरो आजिखालिनि जे फेसबुक इउटुब चेनेल्सफोर दङ बेफोरो जाहैबाय मोनसे अर बायदि बे बुस्थुखौ नोङो मोजां खामानिनि थाखाय बाहायोबा बे मोजां न'खर संसारखौबो मोजां खालामलांनो हागोन अरखौ जुदि जों ओंखाम संनो थाखाय बाहायो बा माबा मोनसे जिनिसफोर फोराननो थाखाय जों बाहायो बा गुसु बोथोराव जोङो गुदुं मोननो थाखाय जोङो अरखौ बाहायोब्ला बे मोजां आरो खिन्थु बेखौ सोरनिबा न' सावनाय
बा माबा मोनसे जिनिस अनिष्टकारि खालामनो थाखाय माबाखौ बाहायोब्ला अरखौ बाहायोब्ला बे बिराद गाज्रि दा ससियेल मिडियायाबो बेबायदिनो दा ससियेल नेटवार्किं बुस्थुआनो मोजांनि थाखायसो ससाइटिखौ ज' लाबोनो थाखायसो गोदोहाय पेपार दंमोन दा पेपारलेस जाबाय ससियेल मिडियानि थ्रुयै दा नोंसोरनो मिडिया पर्टेलनि थ्रुयै ओंखारबाय गोदाय सेटेलाइट दंमोन दा पर्टेलजोंनो सब फिसा फिसा निउसखौ जेखौ सेटेलाइट निउसआ मोनहाहवामोन दा नोंसोरबो मोनहाहयो बेफोरखौ दा जों नायनांगोन आरो नायबिजिरनांगोन जे फिसा फिसा ससियेल नेटवार्किं बुस्थुआ माने मोजांनि थाखाय बाहायोब्ला बिराद ससाइटिखौ डेभेलप खालामनो हायो खिन्थु ससियेल नेटवार्किंखौ एन्टि ससियेल नेटवार्किंनि थाखाय बाहायोब्ला बे बिराद गाज्रि दा जोंनि केसावनो नायदो जा पेज दङ बिसोर ससियेल नेटवार्किं खालामाखै एन्टि ससियेल नेटवार्किंसो खालामगासिनो दङ